Hello लोगोफोर गिबियाव आंनि बे बड'लेण्ड हारिमु इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय अन्नानै बे भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामा लाबा नायलां आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो शेयार खालाम आं खोनानो मोनलायो मा जालायखो फिसा मानो नांगौ फैसा ओइ एसे लोगोफोर लिंहरदों पार्टि दंनो बे बन्द'नि समावलाय बहा थांनो नागिरदों नों हरल'ब्रा दे फिसा दे थाब थाब फै बोथोरा बारा मोजां नङा गरम ओइ नानि नोंनालाय फैसा नांगौनो नोंनि फैसा दङ लाना होफै थांहाय फैसाया ada jalan yang putar ke gorong mending nama nak ibra. बोथोरफ्राबो बिराद गरमलै रानख्रेब फंबाय दuduk नालाय सिथ्लायाव जिरायनोसै रानख्रेब फंबाय थान्दा मोनबाय नामा Oh ada, sana mbak. Ada, nona मोजां मोननाय दंना गैया? मोजां मोननो फैसा दं नोंनाव फैसा मोजां मोनोब्ला थाखा नङाब्ला जालै नोंनाव फैसा गैया जायो थाखा फैसायानो हनै गैया लाय मानिथो थाखा फैसानि आंखाल जानांगौ जाखो ओइ फंबाय जायाब्रा जेबो ओमफ्राय नोंहा थाखा फैसा दंखायो दा दासो जाबाय अह माने सिगाङावबो मोजां मोननाय लाब्ला गैयामोन जाहैबाय ओहो फंबाय अह बिदिसो जादों औ ओमफ्राय दा बे सिख्लाया हाबा जाबाय नामा ओइ जायाखै अ होमबालाय नों बेखौनो बरायना लाफिनदो नायगासिनो दं बेखौनो सानस अह सिख्लायालाय बहानिथो ओइ बियो बेंटलनि औ बाप माने नोङो आंनि बिदा नालाय बेखायनो नोंखौ आं हेल्प होगोन सिन्था दा खालामा दा सिन्था दा जायालै फंबाय नोंसो मोथो थांनायसै थांनोसै दाथ' बैसागुनि सम सोरनावबा आग्लायनायबो थानो हागौ बिदैफ्रा बेनिखायनो जों बेखार सेंग्राफ्रा थांनानै बोसोहैनायसै बेखौ खालामनायावथ' गोबां खरसा थांबाय दा बेखौ लोङालाबो जाखाया उफाय गैया जों बोजोबनांगोन दा बेखौ फोजोबनोबा गोसोबादि होदो आंनि सायाव दावा माबायदि ब्राजुआलाय गोसोम अख्रां मानो दाबो सफैदिया कल खालामनाय र' बस बुनि दाबो सफैदिया अ दे वेलकाम अख्रां फंबाय वेलकाम जिराय मोख्राफोर हेगा थाब फोरानदो आं दिनै बिराद फेबाय
आं थांनोसै नामा बिदिब्ला दे थानो दे गुड बाय नोंथां बाइकफ्रा मोजां सालायलां फाग्ला मा थगाय मारोरा फाग्लायालाय जायालै नोंजोंबो अखा थैबायनो जाबाय जाथाया जानानै थांबाय दा मा खालामबावनो गाबनो नांला बाजै गाबनो नांला खोनासं सेंग्राफोर बेबायदिनो बांद्राय मानसिया जाला लोंलाजों दिन थाङोब्ला माब्लानि समाव मा जायो बेखौ रावबो मिथिया नोंसोरो बिनिखायनो नोंसोरो गोथाङै थानाय समाव रावबो बेफोरबायदि जाला लोंलाजों दिन खुंनो दाथां मानोना बुंनाय दङ जेरै एम्फौआ दै हाफ ग्लासाव बारसोमनानै दै ग्लासाव हाफ जायोब्ला एम्फौआ बारसोमोब्ला बे दैयाव थैखागोन थिग बेबायदिनो नोंसोरो नोंसिनि जिउफोरखौ बै एम्फौफोरबायदि बारसोमनानै थैनो दानादि दा नोंसोरो नुबाय नोंसिनि लोगोखौनो दा मा जाखो खोनाबायना दा नुबायना नोंसोरो सेंग्राफोर दिनै नोंसिनि लोगोफ्रा एखे थालायग्रा लोंलायग्रामोन दा बियो माबायदि जानो नांखो दा बियो गावनि माखासे आखुथायफोरनि थाखायनो दिनै बियो बेफोरबायदि एक्सिडेन्ट जानो नांबाय दा नोंसोरो मा सानो Hello logoफोर Hello logoफोर गिबियाव जोंनि बे बड'लेण्ड हारिमु इउटुब चेनेलखौ Hello लोगोफोर गिबियाव आंनि बे बड'लेण्ड हारिमु इउटुब चेनेलखौ बे इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयबो बरायग्रोनाय जाबाय सोरना दे बुं Hello लोगोफोर गिबियाव आंनि बे बड'लेण्ड हारिमु इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनाय जाबाय आरो बेजों लोगोसे सोरबाफोर जुदि मोजां मोनदोंब्ला जोंनि बे शर्ट भिडिअखौ साबस्क्राइब खालाम दे होनल' नों दानस'गोन दे लाइक खालामो दाबा आरो